जों जिष्णु देबबर्मा जों मानिमाया लाथि दिख्लायजाथों मा थांबा बिनि आकल सायनि बागै सैबायबो फुंमालायबाय जिउ दंसो तालिब बकक थाइजाता मुगै जिष्णु देबबर्मा सायमियां बिनि ज्ञान क्रिदा बहाय जिष्णु देबबर्मा आबसुबे सहज जिनि जे पूर्व त्रिपुराव जे बीजेपी सरकार फाइबानी এই যে বিজেপি সরকার পূর্ব ত্রিপুরার যে আসন রেবতী মোহন ত্রিপুরা বকুনো কিছু কাম খাইমানুয়াক আं বাইকনুয়াको हमाले जे निर्वाचन पाइ थांमोनी चिनि जे बिनि सीट बो बेरे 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 साइमे तो बे चिनि बो लंक्रे बेले सात डिविजन को कुनो बिनि माने फाइ बिजिट खाइमारक कत किछु एरपरे जनगण बे कक सामारक आबर कुनो आनि माने नंमानि करिखौ आबनि बागै आं रेवती मोहन त्रिपुरानो खूब आनि बखावा हामिया वानसुगो एरपरे जे रेवती मोहन त्रिपुरा जे एमपी गई जे बिनि साक्षा पिकअप होनो गई बरसलिखा त्रिपुरा हासितेव ओ जे बिनि पिकअप ब जनगण बे पिकअप खाइतन तो बेचिनि बुबाग्रानो जे हामिया सामानि कत किछु जे चिनि बुबाग्रा आसो कष्ट खायै हानि बुबाग्रासे हिंकादि हिंकाय चिनि त्रिपुरा हासितेव हानि बुबाग्रा बारा साबो बब्बर जागाबो दं ए जे रेवती ओ रेवती तंमानि जागा बब्बर जागा दं बुबाग्रानि जागाबो दंगो ओ बुबाग्रानि जागाबो दंगै ब जे तिनि सिनि बुबाग्रानो जे ब तिनि अबाहाय क खामिया सित्रा कत किछु सामानि एरपरे आबनि बागै आं अबाहाय रेवती त्रिपुरानो जे बुसकां ताबुकते बिसे ब जदिनो ब पूर्व त्रिपुराव ब जदिनो ब बाचानानि हिंकादि हिंकाय एक कथाय आदि जतै जेसिनि ब आमचाय एरिया कराति सरा गागसबा जे चिनि जनगणनि जे बुखौ खानामानि बनखायताय जीवन बुद्धिया हनै जत समय तांजाक ओंखाय भाइकै बनो बुद्धि नायचों बिनि कुनो कायसा माने चिनि मलंत्रे बेले सात डिविजन कायसा उपयुक्त बिनि प्रमाण काहाम हायानि लामा हयते तै हयते एरपरे बिजली हयते कत किछु विभिन्न रकम माने डिपार्टमेंट तीनो चिनि अर अंधकारं दङ आबनि बागै आं रेवती त्रिपुरानो आं तामुंगै मोखांसि नायसिंनानि मालिया ब मरासरावासे फाइबानि बियां बियां कत किछु कक सावै बिनो अ कक कुनो एकटा पलिटिकल नि कक बुया बिनाबो जनगण बुदमन कक बुया राम साम जद मदो साइसि थांगोबो ओंखाय चिनरनि जे जनगण अबाहाय रेवती त्रिपुरानो एबिसे जदिनो बुध बासारि खादि हिंकाय जों बन बुध दिया एरपरे जिष्णु देबबर्मा चिनि बुबाग्रानि बंशपु चिनि बुबाग्रानि बंश हनि बत्तम काम खाइनाय ब कक बरक से काहामकै बुजिग्रायाखौ अ कक बरक बुजियाव तुइ तुइ से ब तिनि कायसे एसटी नंखना एसटी याबो एसटी थनंथु बुबाग्रानि बंश फानंथुन तो फानसे ताबुखाय चिनि त्रिपुरा हासितेव चिनि कक बरकनि पूरा परिष्कार क्लियर खायै माननाय बरक नांगौ पलिटिकल थंनानि हिंकादि हिंकाय बोखा कुफुर खायै निनि जनगण बाय जेमन आं रेवती बा आं जिष्णु बा आं तिनि अब रामपद ब कायसे कन्स्टिट्यूशननि माने कैंडिडेट आंबो जनगण हनै ब खाकुफुरखाय काम खायनाय बरं जों नायरिनाय आबनि बागै आं बीजेपी सरकारनो बिसि काहामलाय हिया एकथाय हासि हामियाबो जोंनो बबाहायके खायका बुबाग्रानो बुसुकै जालौखा बुबाग्रानो बुसुकै थंका एमन फुटला फुटला थंमा हायके फुटल नास खायमा हायके बुबाग्रानो खायमानि बागै आनि बोखामुक्ति खालामनि ताकबा हामिया आबनि बागै आं त्रिपुरा हासितेव चिनि कराची सरा गागसबा आमथाय चिनि मनो आदिबल गागसबा आमथायनि ताकु बुकुरनो आं जतनो माकयो तामो हंकादि हंकाय जतनो बोखामुक्ति खालायजाकबा किसा जों सिसावै नायलायसिनाय ताबुले सिसाखा जत बाक्सा खयै तेबैसा जों जे उपयुक्त चिनि पूर्व त्रिपुराव जे आसने जे बासने चिनि उपयुक्त हिसाबै जों मांखादि हंकाय जों बननो बुद्धि पास खायनाय चिनि बागै काम खायनायनो जों बनो बुद्धि नाय तबे रेवती मोहन हाय त्रिपुरा बहाय बरंनो जीवन ताई एकटा बुट फानबो मानगलाक चिनि
उत्तर पूब जे बिनि आसनो ब ताबुक तेसे जदि न बासा खादिङे ब पूरा सुइनवा खायसे जों बनो गल जारि रहनाय आबुनि बागै आं मेडिया बायरंनो हामबाय मारिबो आं ताइ बिसि सानान थांगिया जेमन दैनि समस्या एरपरे दामोदर रियां पाराव कायसे दैनि कायसे समस्या अंगै आरो पाइप टाइप कत किछु फिटिंग हैके ताबो कोनो काम खायजे फाइबो नायफैया आबुनि बागै दैनि हाहाकार ताबो ब हार फेक्टरिनो नंलाय दंखौ आबुनि बागै नेता हंका दिंखे तामो नेता हंका दिंखे उपयुक्त काहाम हामया ब ग्राम ब बुप्तुयं टं ब आमचयो बुप्तुयं टं आबो जनगण बायफाय मालायै कक सानाय बरनो खायसे जों रिसनाय बे रेबती महन्ति प्रनाखाय ताइ जों बदिया नै जों समाय तांजाक चिनि जिष्णु देबबर्मा बब रेबती महन्तिरपुरा निश्चित जदिनो बर्तमान पासा फायखादि हेंखाय बुबाग्रा अंगै जेतिनि बुबाग्रानि बिनि काका कलाइफु जों दासो शिशु गया जों जनगण बा एरपरे बुबाग्रानि बंसंगै बतिनि कक बरक सिमाया दिनै बुबाग्रानो सिब हामिया साइ दङ ब दरकार नाखारिंगे बुबाग्रानो नांख्रुब कामु बिनि गुस्ति हेंखादि हेंखाय बिनि वानसुमानि तंखादि हेंखाय बुकुं बारानि जरदि हेंखाय बतिनि बुबाग्रा काहाम हाया आसुक कष्ट खायै चाया नैया खायै बुबाग्रा चिनि कुंथाय बारानि बागै जे ककपिरि सत्तिफ्रा हासितेव बसिताम बसिबुरि काका ताबो माइसाया दिनै अब हांगारि स्टाइकै दंगो एरपरे दिल्ली मा थांगो कत किछुखौ दंदाक थानिबो ब ककथाय तामगै जिष्णु देबबर्मा साइमियां बिनि ज्ञान क्रिदा बहाय जिष्णु देबबर्मा ब उतुतिफ्राबो बासानानि बा परि आपसुक दे सहज जिष्णु देबबर्मानि सिलाय जनगणनि बेरेन ताबुक तीन डाबल आसुक जाक ए जे दिमाग जिष्णु देबबर्मानि दिमाग चिनि थानि ताइ तीनटा दिमाग दङ जनगणनि उपयुक्त दे खाय खाया जों जतयसु आबुनि बागै जों जिष्णु देबबर्मा जों मानिमाया बुबाग्रानि बंसफु अ बुबाग्रानि बंस हंके ककथाय बुबाग्रानि लगिबो ककथाय साकादि हेंखाय बुबाग्रा ता किसे फानमान थांगामु अ बुबाग्रा फानमान खादि हेंखाय जिष्णु देबबर्मा बिनि काकासि हेंखायबा द बहाय पांसितु अ जिष्णु देबबर्मा जदिबो बतिनि टिफ्रा मा थाबो जदिनो फाइ थांगादि हेंखाबा चिनि बासिदा हेलें थांगामलै हेंके बहुत जागा गुसि नै उल्टा बुबाग्रानो आदरिया साइटं आदरिया सामानिता ब सायां खतम खबा बिनि बखासे हामि हंकाय बखासे सब किसुबलै बखा हामकादि हेंखाय बुबाग्रानो काहामके साकामो ब अथवा सिक्रेटि सेफेनो फुना फुन खायफनो ककथाय थैले ब साकामो बिनि आबुनि कुनु प्रमाण क्रै बुबाग्रानासो हेरेनिखाय तंमानि ब आबुदे जिष्णु देबबर्मा आबुदे जिष्णु माबो बुबाग्रानि बिनि काका आबुनि बागै आं जिष्णु देबबर्मानो ब काहाम हिमाया आसु बसर 5 बसर लाइथांगा विधानसभानि अ विधानसभानि बर्तमंगै लाथि रिख्लाय जाथिं मा थांबा बिनि आकल चायनि बागै बसाकसक बिनि खिनो हुकजाबै कपालो थेबै वाइसाबैनो अब तामनानि बनो दालान साकानि बाहाय जागदै ओंथांगा ताखाय तामुखा अब मुफु हा थांमा हाय फुं दंगा जिष्णु देबबर्मा फु ब राजबंश बिदा मुफु हा थांमा हिं दं तिफ्रा हासितेव सैबै मुफु मालाय बाय जिं दं सुताले ब आकल क्रैनि माहिनाय बिनि सामुं तामासे हामि हांकाबा ताबो सामुं तामाबासे सब किसु बिनि सामुं तामासे हामि हांका देंगे बुआ फानो फानो आकल क्रैनि माहिनो बुसापानो ओंके बहाय जिष्णु देबबर्मानो आकल क्रैनि होननानै चिनि किछु बेपारिया आबो सामथिंसि बहाय जिष्णु पूर्व त्रिपुराबो बासा खादि हेंखाय बब रिफ्रिक जांनाय आसा खायो।